आंनि मुङा धर्मेश्वर बर' तामुलपुरनिफ्राय फैदो। जोङो जोबोद गोजोननाय मोनदो। जेनेबा 5 बोसोर नेनानै दङमोन। दानि सरकारा जिहेतु जोंखौ अननानै 5 बोसोरनि मादाव जोंनो दिनै गोजोनै जोंखौ माबा खालामनायनि जों रोजा रोजा साबायखर बावदो दानि सरकारखौ। बिथां सारखौ प्रमद बर' सारखौ जोंखौ अननानै बरायनायनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदो। जाहाथेनाखि बे सरकारा मोजाङै मोजां बिटिआरखौ सालायनानै थांथों होननानै जोङो साबायखर रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय। नोंथांमोननि जिउआव बा जिउखौ सोलिनायाव नैबे जोंनि मदद माने जों एसे नाजानांसिगोन। 4 लाखदोथ' जोङो जेबो खामानि माबा खालामनो हानाय नङा। रोङोबाथ' 4 लाखदोबो बा 10-20 हाजार थाखादोबो मानसिया मोजां न'खर सालायलांनो हायो बिजनेस खालामनो रोंबा। मानसिनि माइन्डआ जुदि मोजाङै माबा खालामोबा। खिन्थु रोजा रोजा थाबाबो न'खरखौ सालायलांनो हाया जाय सालायनो रोङा नालाय। बेबायदियाथ' थाखागोन। नोंथाङा बेसेबां सम एनडिएफबिनि खामानि मावबोदों? आं 2012 सननिफ्राय माबादोंमोन आरो एनडिएफबिआव जोबदों। गोजोनथाव खौरां! माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, एलकेजि, इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।